ओइ दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय बेवहायनो जिरायनानै दुखु सुखुफोरखौ रानलायलायनोसै नामा आरोलाय माथोबाव बेवहायनो जिरायनोसै आरो बहाथो थांबाय थाबावनो होमबालाय जिरायदो आच्छा खोन्थालाय नोंहालाय मानि दुखु जादों दुखुआखि मानसिनाव जोबो नामा ब्रा दुखुआलाय मानसिनाव अनेक रोखोमनि थायो बेखौलाय आंबो मिथिगौ नाथाय बयनिख्रुइबो गिदिरसिन दुखुआ मा जादों बेखौ फोरमायदो माथो खालामबावनोब्रा जायखौ मोथो मोथो मोजां मोनदोंमोन बे सोरनिबासो जासिगोनब्रा थबसिया साला फालथु नोंलाय माथो दाउदैखौबो मोजां मोनोमोनलाय खेबसे लागैनो सानैखौबो तुरुलाब खालामदोंमोनब्रा दा बेनिनो मादाव थबसिया बेलेगजोंसो हाबा जासिगोन ना बेनिखायनो एसे दुखु मोनदोंलां आयौ बाला नों दुखु मोननो रोंबाय थादों आरो नुनायावलाय माथो नोंखौ दुखु मोनग्रा बायदि नुथारा जाय मानसिखौ नुनायाव दुखु मोननाय बायदि नुवाना जाय मानसिखौ फुर्तियाव थानाय बायदि नुयो सांग्रां बाग्रां रायलायलाबायग्रा नुयो थङालि बाङालि जिग्रोद बाग्रोद थाग्रा नुयोना बिसोरसो गोसो सिङाव बिराद दुखु थायो मिथिबाय बिसोरबायदि मानसिनि जिउआवसो गोबां दुखुनि जारिमिन थायो जेरै आंनाव आंनि जिउआवबो गोबां दुखु दं नाथाय मानसिफ्रा आंनि दुखुखौ नङा आंनि थङालि बाङालिखौसो नुयो थिग बिदिनो आंनि जिउआवबो बिदिनोब्रा आंनि राखां सिखांखौसो नुयो आंनि गोसो सिङाव दाखा जानानै थानाय दुखुखौ रावबो नुवाब्रा आरो मालायनो दुखु खिन्थिनाय माने गावनि लोरबांथिखौ देखायना लानाय बेनिखायनो दुखु खिन्थिनानै लाब गैयालै मानसिफोरनि सिगाङाव दानि जुगाव नंगौब्रा बेनिखायनो दुखु खिन्थिखाया आं दा आं थबसिया गुबुन हौवाजों हाबा जासिगोनखौ आं बेसेबां दुखु मोनदों आंनि गोसो गोरबोआ बेसेबां खामग्लिदों नाथाय आं बेखौ माबोरै फोरमायनो देलाय दा आं रावनिबो सिगाङाव गाबनोबो हाला गाबबाबो मोजां मोननायनि थाखायनो गाबो नामा मालाय हौवाजों हाबा जाहैबाय नोंहाबो गुबुन मोनसिगोन बेफोरबायदिसो बुंजागोन बेनिखायनो सिरि सिरि होख्राव होख्राव गाबहैनोसै आं न'आव थांनानै बिदि होननानै हब्रा हब्रा गाबनानै गारमाफोरखौ साहोलाबायनानै दालादे बापावै आंनि थाखाय एसेबां सिन्था ना नोंहा बाथमिस नोंनि थाखाय सिन्था जायाखै मिथिबाय दुखु जायोब्ला मानसिया मोथो मोथो गाबोब्ला खस्थ' मोनो बेखौसो साननानै बुंदों आं आच्छा खोन्थालाय नोंहालाय मा दुखु गोदान जालायखो नोंनाबोथ' दुखुआ गोदान गोदान जाबाय थायोना आंनि दुखुखौलाय माथो बुंबावनो आरो हौवा मोजां नागिरनानै हौवा मोजां मोनासै बेनिफ्राय बोराय हौवाजों हाबा जानानै दा फाथैलाय बिसिसिगोन आरो दा हाफाङाबो बायदिसिना बुंहरबाय आंखौ हाफां बुंनायाबो थिगा आरो मा बुंखो हाफाङालाय बुंबाय आरो मा बुंखोब्रा हाफाङा खोन्थालाय गासिबो खोथाखौ खोन्थायो नामा बाल बे हाफां आरो आंनिल' खोथा मिथिबाय बा आंनि गोसोनि खोथाखौबो गावनो खोन्थाबाय गावनिखौबो खोन्थाफिनलायाब्रा मा जाखो बेलाय आंना जायनोनो मेनोनो दुखुनि खोथा खोन्थानो बायो दा नोंनो आंनि गोसोनि दुखुखौ खोन्थागोन गाबोन समफोरनो नोंजों आंजों नांलायफिनबा नों गुबुननो थांनानै खोन्थालायगोन दाउसो दिले ओरै थोरै जादों दाउसो दिले ओरै थोरै जादों आंनि सिगाङाव बुंदों होननानै बिदि आखलखौ बायो आं दाउ बिदि आखलखौ हिनजावफोरनावसो बांसिन नुयोलां आंनावलाय बिदि आखल गैयालै बाथमिस गाज्रि आखुआ हिनजावफोरनावल' थाया मिथिबाय हौवाफोरनावबो थायो नाथाय खोथाया बेसो जाहैबाय हिनजाव मानसिया इजिथारगोन नालाय हिनजाव मानसिखौ दाय होनाया गोरलै आरो आच्छा बुजिबाय गाबोन आरो समफोर माबोरै दिनखौ फाथायहरबावगोन आं बेम पार्टिया जुदि पेपे दामोना दानसिजोबना हरगोन आं बेम पार्टिखौनो मानोबा हाबानि बेन्ड पार्टि दामनाय नुबानो न'नि मानसिफोरा मालाय हनै बेन्ड पार्टि दामबाय होननानै आंखौ जावबाय थायो ओरैनोबा हाबानि खोथा रायखांबानो दै गोदौनाय बायदिसो गोदौसै मोदोमानो रागायानो नंगौ आरो नंगौब्रा नंगौ दा ओरैबायदि रागा जोंखानानै दङ बेराफारसेथिं थबसिनि हाबा बेराफारसेथिं जेल जानांदों अमा राजानि थाखायनो दा आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा फारसेथिं खिथेर फारसेथिं गोसोनि दुखु बबे मोनसेखौ मावबावनांगौ जाखोब्रा दाउसो देलाय बाथमिस सिरि सिरि हाबा जादो बेनिफ्राय गथ' गथाय खांनानै आराम रायजो जादो जेरै नों रायजो जादों नङा होमबा बाथमिस जावोल' माबा मानोसो नोंलाय बेफोरबायदि आइडिया होनांगौ आंनोलाय खोनासंनो सुखुवा बुखुवालाय आयु बाला नोंखौ हाबा जानानै रायजो जानो खोन्थानायानो खोनासंनो सुखुवा बुखुवा जाबाय आरो आंनि थाखाय खोनासंनो सुखुवाथ' आरो मा हाबा जादो रायजो जादो बेलाय हाबा जायालासिनो रायजो जानानै थानो हाया नामा दिनैनिफ्राय आंनि सिगाङाव हाबानि खोथा दारायखांसैलै आं हले हाबानि खोथा रायखाङा होननानै खोथा होनो हाया आरो माथो मालाबा बुंफ्लांनोबो हानाय मा जाबावगोनब्रा नोंजोंबो दाउद साला बापावै जायफ्रा मानो गाबदोंब्रा माखासे मानसिफोरा आंखौ बुनानै हरदों सोर बुदों नोंखौलाय गामिनि मानसिफोरा बुदों आंखौ देलाय खोन्थालाय मानो बुदों नोंखौ जायफ्रा बुंलाय आंखौ गाज्रि बुस्थु लायो होननानै बुदों आंखौ निजा बुस्थु लोङो होननानै बुदों बापावै
नों गाज्रि बुस्थु लायो नामा? आं लाया। होमबालाय मानसिफोरालाय मानोथो बुखो? आं मालाबाल'सो सिगारेट सोबो। आयौ बाला एफा गथ'आनो। मालाबाल'लै। बेखौनो आंखौ मानसिफोरा दाय साजायनानै बुदों गाज्रि बुस्थुबो लायो होननानै। आच्छा बुग्राफोरालाय सोर सोर? जोंहानिबो गोलाव खुरमा जायो एसे। जोंहानि गोजाननि खुरमाफोराबो बुदों खाथिनि खुरमा नङा जायो बिसोरबो आंखौ बुदों मिथिया हसियानो सोङालासिनो मालायनि खोथा खोनासंनानै। न'निबो जाथ्राया गोलावनि एसे खुरमा जाफ्रामफ्रामफोराबो जिबौफोर बायदिसो मिथिबाय। जेरावबो हेल्पबो मोना जेबो खामानियावबो हेफाजाब होआ गाज्रि दुसिनायावबा एक्सपार्ट माबा मोनसे जाबाबा न'नि सनमानखौ जाबाय होननानै बुंगोन आरो बिथिंजाय न'नि थाखाय न'नि खुरमा होननानै मा खालामनानै होगोन जेबो खालामा। खायसे खायसे ओरैबायदि खुरमा जाथि थायो माने एसे गोलाव लावदेरनाय आरो माने सिबिलिंफोरा अयथासार बिस गोनां मानसि जायो बिसोर मिथिबायना। माबाफोर एसे गोरोन्थि मावदोंब्ला न'नि सनमान जाबाय माबाफोर प्रब्लेम जादोंब्ला बुजिजाय फैनायाव गैया माबा मोनसे हेफाजाब नांगौ नामा माबाफोर प्रब्लेमाव गोलैदों नामा होनना सोंफोरलायनोबा गैया। बिदि मानसिफोरा दुश्मननिख्रुइबो सुथुरनिख्रुइबो बांसिन गाज्रि मिथिबाय। नंगौथ' आरो मोजां होननानै बुङोब्ला न'खरनि असे मानसिफोराल' मोजां जायो। जि न'खराव नोंसोर गुलि गुलि थाबाय थायो बिसोरनि मानसिफोराल' एसे एनै मोजां जागोन। नाथाय नांदोरला खुरमाफोरा भाइरासनिख्रुइ खम नङाथ'। खाथिनिफोराबो आंखौल' दाय खालामदों बानलु बेदांमोनखौबा जेबो खालामाखै। बिसोरखौबा दस्रा मावनाय नुबाय थाबाबो जेबो होना। जोंफोर खेबसे खेबनै मालाबा सिगारेट सोबनायखौनो बिराद गिदिर दाय खालामनानै जोंखौसो दाय साजायनो नागिरो। बेनोथ'ब्रा बै लावखार साइस मानसिफोरासो मानसिफोरखौ मोसौफोरबायदि साननानै दामनो सानो। माबा मोनसे गोरोन्थि नुदों बेखौ डाइरेक्ट दामनो नाङा। न'खरनि मानसिफोराव थांनानै बुजायनांगौ सोमजायनांगौ। माहाजोननि फिसाफोरखौथ' बुंनो हाला दुखिया फिसाफोरखौसो टार्गेट खालामग्रोयो नङा होमबा? बेफोरनो गाज्रि। ग्रुप थालायगोन ग्रुपआव माहाजोननि फिसाफोरखौ सायख'गोन दुखिया फिसाफोरखौ टार्गेट खालामनानै बिसोरखौसो मानजा होगोन। सिन्था खालामनाङा जायफ्रा बेफोर मोनसे सार्कोलसो आरो बुहुमा दुलुरसो गिदिं गावबा गाव जायगायावनो ग्रोब मोनफैफिनो। थिग बिदिनो सानसे बिसोरबो साजा मोनगोन। बिमा बिफा गैया होननानै नोंखौ नारसिनदोंना पावारफुल बिमा बिफानि फिसाफोरखौबा जेबो खालामनो हायाखै बिसोर। नङा गालानो लोगोफोराबो बान्दाय जोब्बाय आंखौ बानलु बेदांमोना जोर माहाजोननि फिसाला नालाय। जेबो नङा दे दुखु खालामनाङा जाबाय एबारनिफ्राय नोंबो बिरि सिगारेट होनायखौ सोमनांला दे जायफ्रा गाज्रि बेफोरो। देनां देरनानै माबा मोनसे खालामनाया बे बेलेग बाथ्रा नाथाय दा उन्दै बैसोआव नोंसोर फरायनांगौसो मिथिबाय। नोंसोरसो जोंनि सम्पद नोंसोर मोजां जायाबा इयुना मा जागोन। बेनिखायनो गाज्रि बेसाद लानायखौ गार आरो लोगोफोरजों मोजां होननानै रावजोंबो लोगो दाजा। दानि जुगाव लोगोआनो देरसिन सुथुर मिथिबाय। दानि जुगाव रावखौबो फोथायजाला मालाबा लोगोफोराबो देरसिन सुथुर जायो आरो न'खरनि एसे रोदानिफ्राय रोदा जालांनाय खुरमाफोराबो न'निनो देरसिन सुथुर जायो आरो खायसे गामिनि मानसिफोराबो देरसिन सुथुर जायो मिथिबाय। बेनिखायनो सानै हयै स्टेपफोरखौ ला। न'सुंसेनिखौलाय माथो बुंबावनो दे गोसो जायोब्ला न'सुंसेनि खाथिफोरानो नोंखौ मोजां बुंनानै गोजौआवबो दोननो हायो आरो गाज्रि बानायना साजायनानैबो गाहायाव खोख्लैनो हायो। बयनिख्रुइ बांसिन गिथावनासिन न'सुंसेफोरनानो। जाबाय गाबनांला आं मोजाङै रायलायहैगोन बानलु बेदांनि गारजेनजों। जागोन दे। थौ नोंखौ न'सिम दोनना फैनोसै आं। आंबो थांफागोन। जाय मानसिफोरा उन्दै गथ'फोरखौ नुनानै बुलाबायोना बिसोरसो सिं गाज्रि जाबावो मिथिबाय। बेनिखायनो सोरखौबा गाज्रि नुनायनि सिगां न'खरनि बिमा बिफाफोरनाव लांनानै न'खरनि बिमा बिफाफोरनि सिगाङावनो बुजायनांगौ। बेनि उनावसो बारे मानियाब्ला मोनसे डिसिसन लानांगौ आरो। खायसेया बांद्रायबो खालामखायोलै एसे एनैखौनो। गेदेरनि फिसाफोरखौ जेबो बुंनो हाला दुखियाफोरनि फिसाफोरखौनो बुलाबायनानै माने खिथिनो नागिरो आरो नै गाज्रि जाबा बिदि बुयो होननानै। नोंसोर मोजाङै साननानै नायलाय जाय बुजादों बांसिन दुखिया न'खरनियानो जायो माहाजोनफोरना बारग'यो। बे खोथायावलाय सैथो बुंबा लाजिलै मानसिफ्रा लाजियो। मा आंनिथिं गल'ल' जाबाय थाखो आंखौ नुफेराखै ना मा जाखो? अमा राजा नोंना खुगायासो मानखाङो ना मोदोमासो मानखाङो? मा सोंनाय जाखो बेलाय? होमबालाय मानोथो जेराव थाङो बेयावनो पेक हा? ओरैनो एमएलए जागारदों नामा? नोंनि बे एमएलएनि भाखनखौ मिटिंफोरावसो हो बहाबाफोर हाबाफोराव न'नि खामानिफोराव नङा। माथो जादोब्रा सिदा बुं। आब' थफसिया मालाय गुमै गोदान मोनसिगोन बेवहायलाय नोंहालाय मा जाबाय थादों? जेराव थाङो बेवहायनो बखिहैबाय थागोन। हा बेवहायफोर थफसियालाय हौवा मोजांजों थाङाखै नालाय बुंदों आरो नोंहालाय बे मादालिया मादा गोसोमा? मा मादालि मादा गोसोम बेलाय? मादालिया गोसोम जाया गुफुर जायो नामा?
मादालिया गुफुर जायोथ' आरो बे थाइजौ सिंनि मादा गोसोमा मानो गुफुर जायालाय जेब्ला बे मादालिखौ फोराननानै दोनो होमबा गोसोम जाया नामा ओमफ्राय बे मादालिजों मा सोमोन्दो दं नोंहा आंहालाय मा सोमोन्दो थानांगौब्रा मादालिजोंलाय होमबालाय मानोथो बे मादालिखौ लोगो हमहैबाय थायो नोङो मादालिनि फिसाइखौ पुलिसफोरा हमनानै लांदोंलै 18 बोसोर बैसो जायियावनो मादालिखौ हाबा लानायनि थाखाय बेनिखायनो समाज सिबियारि हिसाबै मादालिखौ हेफाजाब होयोब्रा आरो बेनि सायाव मादालिया सोर मिथिगौ नामा नों मादालियानो जाहैबाय नोंसा नोम्ब'नि हौवानि बिनानाव बेनिखायनो न'नि हिसाबै एसे हेफाजाब होलायनायालाय माथो थाङो गुमैनिसो बिनानाव होमबा माथो बेखौनो नोंहा दाउट जाबाय थायो दा खोनाबा लासिंसिं जाया हो नोंखौ मानसिफोरा माथो दाउट खालामग्रा हिनजावसो होननानै बुंगोनलाय नोंहानि आखलाबो बोरैबाथार नालाय बेनिखायनो बोरैबा सानो आरो दा आं नोंखौसो रागा जोंनांगौ जाहैबाय ना मानो नों आंखौ बायदिसिना सानो हो नों गुमैनि बिनानावसो बियो नों गुमैया खोनाबा नोंखौ मोजां मोनगोन नामा हो मोननाय नङाथ' आरो बेनिखायनो जाला माला मानसिफोरजों आंखौ दाउट खालामनाङा मिथिबाय दे बुंफ्लांबाय खालि आखलफोराल' सोलायदो मा आखल सोलायबावनांगौ जाखो आंनालाय आंनि आखला जेरै दं थिगैनो दं आरो मोनसे खोथा हाफांजों एदावनायखौ आंखौ गारदै आंहा हाफांजों एदाव जायोब्ला एम्फौ सुमुआ जोनाय बायदिसो मोनोलै गोसो सिंजों मोजां मोनाखैथ' हाफांजों एदाव जानायनि मोना मानो मोननांगौ जाखो नोंनाबो आखलाबो बोरैबा दाउट खालामथावनाथार नालाय बुंनांगौ जायो आरो मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनो आंनि खासेलै हांग्रिमोन दे आंनि जिउनि खासै नोंनो आरोलाय बे जिउआवलाय आंनोलाय सोरखौ नांबावगौ जाखोब्रा ओरैनोबा जायखौ हास्थायो बेखौ मोना बेनिखायनो रावखौबो हास्थायला मा होनदों माने जेबो नंलाब्रा नोंनो आंनि जिउनि नोंनो आंनि आमाय थुख्लुनि अराय सम अराय जिउनि जुगे जुगेनि बे जोनोम मोनसेयाव नों आंनिल'खा आं नोंनिल'खाब्रा बाखि 7 जोनोमावलाय थैना थांखांनायनि उनाव माबा मोनसे जासिगोनब्रा नाथाय बे जोनोमाव नों आंनि आं नोंनिल'ब्रा थैना थांखांनायनि उनाव बै 7था जोनोमाव नों बेलेग हिनजाव लाबावगोन नङा होमबा दाउद बेफोरखौनो हिसाब खिथाब खालामबाय थायो नामाब्रा थां ओंखाम जानोसै थां र होमबा बुरखायला बारग'लायबायलै नङाब्ला मादालिजों रायलायखुमानायखौ हमथारसिगौमोन ना नांलायला खालामनो बाबायदां दा बेवाइफोर थबसियासो मा जानांगौ जासिगोन आरो गोसोखौथ' नोंखौ गोसोखांबाय थासिगोन आं बेवाइफोर थबसि मानो इसेबां थाब हाबा जानो नागिरखो नों बेवाइफोर थबसि आच्छा फिसाफोरखौलाय माथो सासेबो नुवाखैलाय आरो अफ्रिरानि बेथियालाय माथो नुथाराखै मानसिखौलाय अफ्रिरानि बोरो फिसाफोरालाय आंनालाय गासिबो न' सिङावनो दंजोबो आच्छा दे मोजांनि बाथ्रा बाप्पावै ओइ नोंसोर बे गथ'खौ मानो बुनायलाय बुबा बुनानै न'आव मानो दोनहैयाखै बुनोखौबा हादों नाथाय न'आवबा दोनहैफिननो हायाखै गथ'आ दुस्थ मावनायखायसो बुदोंब्ला जोंलाय गथ'आ दुस्थ मावबानो नोंसोर जानला माला बुगोन नामा गथ'आ दुस्थ मावदों बिमा बिफानो खोन्थाना नोंसोरलाय बबेनिसिबां गोरों जादों आरो जुदि बुनोनो हादोंबा न'आवलाय मानो दोनहैफिननो हायाखै बुग्लिनोबो हाबाय नाथाय न'आव दोनहैनो बेखिनिखौ गियान गैयामोन नोंस्रा आरो दायनिगिरिखौ सासेखौल' होयो जे माखासेयालाय नोंसोरनिया जोंलाय मानसिखौ जुमाय लोंनायखायसो बुदोंब्ला जोंलाय नोंसोर नुदोंमोन आरो बे गथ'खौ जुमाय लोंनाय मानो लोङाखैब्रा लोंनानै मानसि तालानो गैया नों आमाजों जौखौनो लोङाखै बिसोर थगायदों गावसोरासो जौ लोंनानै बुदों आंखौ गावहासो जेबोआनो ताल गैया बबेनि मा नाम सोंबाबो आच्छा बिदिबालाय थुदो डक्टराव थांनानै बयखौबो चेकआप खालामनोसै नोंसोरबोथ' जौ लोंखादों नङा होमब्ला बुनाय समाव आरो बै गुफुर गस्ला गाननायाथ' जौ लोंख्रबग्राखा नोंथ' जौ लोंखाथारदों मैया आं जौ लोङाखै सामफ्रामबो जौजों गब'ना थाग्रायानो लोङा जाब्बाय जुदि नों गथ' मानसिखौ गाज्रि जानायनि बुदोंबालाय नोंबोथ' लोंनो नाङा खारन मोजां मानसिया गाज्रि मानसिखौ मोजां खालामनाया गावसो मोजां जाग्रोखानांगौ नङा होमबा बिदिब्ला जाय बुदों गासिखौबो मेडिकेल टेस्ट खालामजोबनांगौ ओइ नोंसोरना बाराद्राय जाबायलै जों गथ' फिसाखौ दाय नुनायखायसो बुदों दा मा दाय नुदोंमोन नोंसोरलाय आं जेबोखौनो जायाखै बिसोरसो आंखौ फाव बान्दायदों गावसोरासो जुमाय लोंनाय गोजा आरो आं माबा मोनसे बुंबा आंखौ जेबोखौनो नुवा अभार स्मार्ट ना गावसोरनाल' जानाय बायदि मोनो माजोननि फिसाफोरखौलाय माथो जेबो खालामनाया नोंसोरलाय थौदो डक्टराव चेकआप खालामहैनोसै नोंसोरबोथ' मानसि बुदों अब्लाथ' नोंसोरबोथ' जौ लोंनो मोना मानो होनोब्ला गुबुनखौ बोसोन होनायफोरा जेबो जाया लोङाना बेनिखायनो नोंसोरबो ओंखारदो नोंसोर बांद्राय अभार रियेक्ट खालामदोंलै आंथ' बुवाखैनो बुवाखै जागोन गासैबो बुदों आंखौ बिराद गोरों बायदि मोनदोंना नोंसोरनाबोथ' फिसा दङ मालायनि फिसाया गाज्रि गावनि फिसाया मोजां दे गाज्रिखौ नुनायनि थाखाय बुदों जेबो नङा नाथाय सोरनिबा फिसाखौ बुनायनि सिगां बिनि बिमा बिफानाव सोंनांगौ बिमा बिफानि न'आव लांनानै समजायनांगौ नोंसोरखौ बुनो थाखाय सोर मोन्थाय होदों आरो बुबा मालाय मोजां जायो आरो मानसिया बुबा बांसिनसो गाथ' जायो जाय बुजादों बिसोर बांसिनसो गाथ' जादों बेनिखायनो खेबसे
मोजाङै बुजायनांगौ बेनि उनाव लायाबासो बुनांगौ बांद्राय गोरों देखायनो नाङा मालायनि फिसाखौ मोनदों होननानै बुनो नाङा माथो एसे माहाजोनफोरनिफोरखौलाय माथो बुनोनो हाया माथो जेबोखौनो बुंनो हाया गिनानै थाजोबो नोंसोरलाय नोंसोराबो फिसा फिसौ दं नोंसोरनि फिसा फिसौखौबो बुबा नोंसोर मोजां मोनगौमोन आरो नोंसोरखौ मिथियालासिनो बुजाबा नोंसोरनाबो फिसा फिसौ दं मिथिबाय नोंसोराबो सानसे बेफोरबायदिनो दिन नुनो हागौ Woi, मा होनदों? आंलाय मा होनदों दे बर'लै गना नै होगोन आं दानो आंलाय नोंखौलाय मा होनखो दे मानो गेजेराव नांजालाबायखो नोंहालाय मानोलाय नोंलाय नोंसोरनि फिसाफोरा होननानै बुंनांगौ आंथ' नोंखौ बुङाखैना आंथ' बैसोरखौसो बुंदों नोंहालाय मानो बां सानदायाव लानांगौ जाखो जोंबो दंफायोना नोंसोर होनबा जोंबो गोग्लैयोना होमबानो नोंखौ बुंनाय जाबाय आरो आंलाय बैसोरखौसो बुंदों दा बोलो दं होनना रागा दं होनना हिनजाव मानसिखौ दुरबल साननानै आखाइ थिखांनो होनबानो जागोन होमबालाय मानोथो नोंलाय नोंसोर होननानै बुंनांगौ आंथ' नोंखौ बुङाखैना आंलाय बैसोरखौसो बुंदों दा गावखौ बुंबासो देहायाव नांनांगौ गावखौ बुङाबा देहायाव नांनाङा होमबालाय मानो नोंसोर बुंनांगौ नोंसोर बुंबा नों गोग्लैयाना आंलाय बैसोरखौसो थांखिनानै बुंदों दा होमबाबो नोंसोर बुंनाङामोन ना गावखौ जेबो बुङागारानो नांजालांबायदों गुनि गियानि मानसिफोरानो माथो होनबावनो आरो मिसआन्डारस्टेन्डिं जानाय मानसिफोरखौलाय थायो बिदिनो जायगायावनो मिसआन्डारस्टेन्डिं जाबाय नुबायना बिदिनो जोंनि बर' समाजाव खायसेया गावनिखौल' मोजां साननानै माखासेखौ आथिं सिङाव दोननो नागिरो गादबनानै दोननो नागिरो हानाय मानसिफोरखौ बाहायनो नागिरो आरो हायै मानसिफोरजों खिथु खारफायो बे जोंनि समाजावल' गैया बेफोरबायदि नेमखान्थिया बुहुम नाङैनो दङ जायनि आखायाव थाखा फैसा बारा दं बेहानो पावार बारा दं जायहा बिमा बिफा गैजा रोङा बिसोरखौ नाख्रेबनोबो बारा गोबाव लाया दिनै जायफ्रा बिमा बिफा गैया बेनिखायनो बाथारदोंना नोंसोरो औबा गावनिखौ थुलुंसिनि दै बायदि खालामनानै मालायखौ साजायजोबनो नागिरदों नङा होमबा जौ लोंनानै मानसि बुनाया बिराद मोजां जादों बायदि मोनदों नामा नोंसोर थ' थांसै आं थै ओइ नोंसोरनाबो अभार एक्टिं दे आच्छा जोंना अभार एक्टिंबा नोंसोरना अभार ड्रामा जायखौ नोंसोर बिराद ड्रामा खालामबाय नङा होमबा गथ' उन्दैखौ बुनो मोननानै गोसोआ गोजोनबाय नुगोन ना नोंसोरनि फिसाफोरा बेसेबां अस्कार एवार्ड लाबोगोन आरो नोंहालाय जौ लोंनानै मालायखौ बोसोन होनो फैग्रा दानलां माला दामला बायग्रा गावनि जोंनि टिनेज गथ'फोरा एसेबाबो बयबाबो दुस्थ' जाखायो बिदि होननानै मानसिफोरखौ नायख्ला खालामनानै दोनजायाथ' गाज्रि नुदों न'खराव फैनानै बुंफै जानला माला आखाइ होयो बाथेरे गावसोरनि फिसाफोराबो देनां माबायदि जागोन नुगोनथ' नायगोन नोंसोरनि फिसाफोरा बेसेबां मोजां बुजियो गोहो दंब्ला नार्जिबुदां हाफांमोननि फिसाफोरखौ एग्रांना लायथां बिदिनोसै आरो मानसिफोरा जाय हानायखौसो हायो जाय हायिखौ हाया औ बांद्राय अभार स्मार्टफोरजों नांजाबाय थानानै जेबो लाब गैला अभार स्मार्टफोरा गावसोरनिखौल' औ सानो दावसो देलाय मुसुखुर फुलायलाय नोंखौ दोनलांसै नामा आं न'आव हाफांमोननाव रायलायहैनोसै नामा अ हाफांमोननाव ना बावदोंसो बानलु बिदाङा बिराद दुस्थ' जादोंना बिसोरनाबो एसे बिमा बिफानो खोन्थाहैनोसै थौ दावसो देलाय नै माथो न'नि मानसियाबो सफैखाबाय बहाबाफोर थांनो नागिरदों नामा औ नोंसानि न'आवनो थांनो नागिरदों आच्छा मानोबा न'आव थांबा खोन्थानोसै नामा दावसो देलाय नोंबो थांगोन नामा आं थांला नामा थुफ्राम नोंसोर थांबानो जाबाय दे मा जालायखो नोंहालाय ओरैनो थांनो बादों आं दावसो देलाय आं नोंजों फंसे बाथ्रा रायलायनो सानदोंमोन दे बुंदो खोथाया जोबोद पार्सनेल बेनिखायनो आं दावसो देलायनि सिगाङावल' बुंगोन आच्छा माबायदि पार्सनेल लाइफब्रा आंबो खोनासंगोनलै आं थांनोसैहाय जाथि मा खोथाब्रा दे बुं जेबो नंला नों जोंहानाव थांनो होन्दोंमोन ना थौदो थांनोबा औ थौ बहा गोमालायखो बे आंनि अमाया सानफ्रोमबो गोमाबाय थाग्रा जासै अमा समा फिसिला आं आयौ बाला दुमफाव बेसेबां गोबावनि उनाव माबाफोर जादोंमोन नामा मानसिनि जिउआवबो जालु जालायानो जोबोहाय माथो मोनसे थांखांबा मोनसे गोदान जालायगोन माबा मोनसे थांखांबा मोनसे गोदान सफैलायगोन मोजाङाथ' मालाबाबो जाखाया गाज्रियाल' जाफैबाय थायो ओहाय बालि गाज्रिफोरासो मानो थाब थाब सन्देर फैलाबाय थायोना गाज्रि खबरफोरा नोंलाय बहानिफ्रायथो फैदों आं थबसिमोननि हाबायाव खामानि मावनो थांदोंमोन थबसिनि हाबाया गाबोननो बेनिखायनो एसे थबसिखौ नायनो थांदोंमोन बेनि उनाव थुफ्रामखौ लोगो मोनबाय बेनिफ्राय जायफ्रा बुजादोंनो बेनिखायनो एसे हेफाजाब खालामबाय आयौ मानोसै माथो होनबावनो खायसे मानसिफोरा अभार स्मार्टखाना जाय हानायखौसो नारसिनो हायिखौ नारसिनो हाया जायफ्रा रावबो गैया नालाय बेखौ बुबाय आरो नङा गाराखोन नंगौ साजायना माथो बुंबावनो आरो समाजनि नेमखान्थिखौलाय बेनिखायनो दानि जुगाव बयबो पावाराव थानांगौ होनबाबो लस गैला आरो दानि जुगाव दुखिया जानानै जोनोम जानायाबो मोनसे पाप होनबाबो लस गैला
जायनि न'खरा एसे दुरबल बिमा बिफाया स्ट्रं नङा अब्ला बेफोरबायदिनि फिसाफोरखौ गासिनो थाखाय नारसिननो थाखाय बयबो आवग्रिनानै थाखायो बे इउनिभार्सेल ट्रुथखा बै समाव न'नि मानसिफोराबो नोंखौ नायसनला नाथाय नों जेब्ला मोजां आइडेन्टिटि मोनगोन माबा मोनसे पावाराव फैगोन माहाजोन जागोन अब्ला बै न'नि मानसिफोरानो एकदमबारे खारथिंबाय थाफागोन नांगौ जागोन बेनिखायनो दानि जुगाव माहाजोन जानायाबो गोनांथार नङा होमबा आच्छा दम्फा बुंलाय नोंनो फैसाया गोनां ना मोजां मोननाया गोनां बेनि फिथाइया जोबोद गोरा थेवबो बुंनोसै आं जों अनलायनानैबो न'नि मानसिफोरजों थानो हायो नङा होमबा नाथाय अनलायनायजों लोगोसे न'नि मानसिफोरनो जोङो न'नि मानसिफोरखौ मोजांनिफ्राय मोजांसिनाव दोननो लुगैयो मोजां बेसाद जाहोनो लुगैयो गानहोनो लुगैयो गोजान जायगाफोराव बा एसे हानायखिनिफोराव बेरायहोनो लुगैयो नाथाय बेफोरखौ जों फैसाजोंसो हायो बेनिखायनो जोंनो फैसानिबो गोनांथि बिदिल' नङा जे अननायजोंल' जागोन बेल' नङा दानि जुगाव फैसायाबो बिराद गिदिर एहेम रल खालामो बेनिखायनो जों न'खरनि खुसिखौ दैदेनलांनो थाखाय जोंनो फैसानि जोबोद गोनांथि थारमाने फैसाया गोनांथि नङा होमबा खोथाया खोनासंनो गाज्रि जागोन नाथाय औ फैसाया गोनांथिमार न'खरनि खुसिनि थाखाय न'खरनि जिम्मेदारिनि थाखाय बा माबा मोनसे मोजां जायगायाव लांनो थाखाय मोजां बुस्थु जानो थाखाय मोजां बुस्थु गानहोनो थाखाय मोजां सोलोंथाइ होनो थाखाय जोंनो फैसानि गोनांथिमार बिदिब्ला आंबो दिनैनिफ्राय थिगसे फैसा खामायनोसै गुड लाक दावसु देलाय थेंक इउ दम्फाव ओमफ्राय नोंना अमाया गोमालायबाय नङा होमबा औ नागिरहैदो दे बाप्रे नंगौना नङाब्रा रादाबखौनो फरायनो बाबायलां बिसिया फिसायखौ बुथारनानै फ्रिजआव दोनदों मोजां मोननाय सेंग्रायाबो गावनि गोसो थोनाय सिख्लाखौ बुथारनानै फ्रिजआव दोनदों हे भगबान मा जाबावगोनलै आं बाथरि फरायग्रायानो बाथरिखौनो होनोसो गिलायलांबाय आं मा एसे गिलु बालु जाथाय जागासिनो दङब्रा दसे थेन्थावना थानोसैलां थेन्थाबाबो जायाना बाथरिफोराबो सोमखि होबायसोलै आंखौ बिसिया फिसायखौ बुथारनाय फिसाया मालाय हिनजावखौ गोसो थोनाय सेंग्राया सिख्लाखौ बुथारनाय सिख्लाफोरा सेंग्रा मोनैनि थैनाय सेंग्राफोरा सिख्ला मोनैनि थैनाय बेल'सै बाथरियानो डिप्रेसनावसो थांसिगोन बायदि मोनबाय आं बेफोरबायदि बाथरि फराय गावबो गिलायलांबायसोलै आं हाबा जानो मालाबा दुमफाव आंखौ रागाजोंबा सिखा लानानै होसोगोन नामाब्रा रागाजोंबा देनजाथारना बे दुमफाव फाग्लिया मा सानदोंब्रा आंलाय खुलुमबाय सार आया मा डाइरेक्ट हाबफैखायोलै दसे उनावनो लाइभ जासिगोन आं माने आंना जोबोद इमारजेन्सिथार बेनिखायनो आङो थ्रप हाबफैखाबाय आंनि हिनजावा गोमानानै दङ सार आच्छा बेसे गोबाव जाखो 1 घन्टा जाबाय सार 1 घन्टाल' जानायखौनो नों बेवहाय फैबाय 1 घन्टा जानायखायनो गिनाय मोनदों सार आं आंनि हिनजावखौ आंनि मेगननि नोजोरावनो हगारहरा सार 24 आवार नेब्रा लोगोनो बेफोरबायदि निउस होजायो नामाब्रा बेबा बहा थांदों सार सोर बावाजों खारफालांबाय बियो एसे नेबावब्रा 1 घन्टाल' जाथारदों र' सार फन फैदों हेलौ नानि बिमा नोंसो माथो आंहा नोंखौ खारबायसो नंदों आच्छा आं थांगासिनो मा जाखो आंना हिनजावा खिनोसो थांदोंमोननो सार बेखौनो आं खारबायसो सानदोंमोन साला ओरैनो माथाफोरा गरम जाखानानै दंखायो बेवहाय खिनो थांनायखौनो गोमादों सानो नामाब्रा ओरैनोबा गिलु बालु बाथरि फरायनोनो गिग्रा जालांबाय आं आरो बिनि सायाव नंखाय बांखाय खोथा लानानै बेवहाय हिनजावफोरखौ नागिरफैयो थांलाय नेक्स्ट टाइम हिनजावा गोमाथारबाबो आं बाथरि फरायलालै नोंनिखौ जागोन दे सार साला खिनो थांनायफोरखौबो दाउ जालायलाङो ना मानसिया अबेसे खारले बारा जाबाय नालाय खिनो थांबाबो हासुनो थांबाबो गिलायलांसै बेसेरिफोरा दे बिदिब्ला आङो आयदाखौ जागायनोसै माने आं लाइभआव फैनोसै दानिफ्रायनो सिक्रेट सोबग्रा थांखु जाग्रा जादोंना नोंखौ हले दिनै गारां दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफ्रा थिननायखायसो लादों आं लोगोफ्रा थैनो खोन्थाबाबो थैगोन नामा नों थैया होमबा दानिफ्रायनो मानो गाज्रि बुस्थु लानाय बियो नोंखौ जों बेखौसो फोरोंदों उन्दैनिफ्राय गाज्रि जाहोनानै नोंखौ जों थिनदों नामा दाथ' मानसिफ्रा जोंखौसो गाज्रि होनगोन नोंखौना आरो लाबाव नों बांद्राय दुस्ट जादोंना नों बापावै आं फैनायनि सिगांनो माथो रामायण जाखानानै दंखायो बिराद दुस्ट जादों बियो मिथिबायना
मोनथिखादों आं दुस्थ जानायखौ नाथाय बांद्रायबो बुजायना गथ'फोरखौ फार्स्ट मिस्टेकआव निमाहा होग्रोनांगौ बिनि उनाव सेकेन्ड मिस्टेकआवसो राम थुलाय होनांगौ बाजै जाबाय दे बुनांला नोंखौ बाहले बिसोर फैनायखायसो गबाय नों नेक्स्ट टाइम खोनायोब्ला ना नोंखौ न'सन दरजा फांथेना दोनगोन आं बिराद दुस्थ जादों दानि गथ'फोरा बे उन्दै उन्दै देरफुनाय गथ'फोरा मासे गाज्रि जाहोलांनो हमखोथाय रावनिबो खोथा लाया बेनोथ' साननो गोनां बाथ्रा दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा रावनिबो खोथा खोनासंला माथो बिनि उनाव बिमा बिफायासो दाय जागोन बिमा बिफाया गार्जेनफोरा रावबो गथ' गथायफोरखौ गाज्रि खालामा आरो गावनि गथ'खौ गाज्रि लामायाव थांनो रावबो फाग्ला फाग्लि बिमा बिफाया थिना जाहोनाव बिमा बिफायासो गाज्रि जायो मालाबा लोगोफ्राबो बिराद गाज्रि जायो मिथिबाय ना बेखौनो बुंनो फैदों आं गथ'फोरखौ एसे नोजोर होनाया बिराद मोजांसै गथ'फोरजों टाइम स्पेन्ड खालामनाया एसे गोनांथिसै गथ'फोरा ओरैबायदि गाज्रि जाहोलांनो हमबाय बेनिखायनो बिमा बिफाया दा गथ'फोरनि गार्जेनल' नङा लोगोफोर बायदिबो थानांगौ बिदा फंबाय बायदिबो जानानै थानांगौ बिसोर मा लुगैयो मा लुगैया बिसोरखौ नोजोर होनांगौ बिसोर मा खालामा सिरि सिरि नोजोर होखोमानांगौ आंनोथ' मोजां जाथों होननानै बुंबाय थायो माला मा जाखुमाखो फात्ताखौनो मोनासै आं बिराद गाज्रि जाहोलांनो हमबाय दानि जुगनि गथ'फोरा बेनोथ'लै माथो खालामबावनो आरो सासेनि लोगोआवनो गासिखौबो दाय जाफायो लोगोफोरजों थाफाबानो जाफायो लोंफायो गथ'फोरखौबो दुम दाम बुलाबायो आरो बे बुलाबायग्रा दामलाबायग्राफोराबो खम नङाब्रा गावसोरबो बिनोखा बुनानै दामनानै गथ'फोरखौसो बांसिन आदुवा खालामनानै दोनो बेनिखायनो बिमा बिफानाव थांनानै बुवालासे मोनसे मोजाङै बाथ्राफोरखौ फोरमायना हैनांगौ समजायना हैनांगौ जानला मानला आखाइ होलाबायनो नाङा उन्दै उन्दै गथ'फोरखौ देहाफोरा खंगा खंगि जानानै थायोब्ला सोर रिक्स लागोन बिसोरनि जिउखौ जोंहा रावबो मोन्थाय गैया मालायखौ बिदि खंगा खंगि खालामनानै दोननो थाखाय जोंनो रावबो मोन्थाय होआखै मोनसे प्रब्लेमनि थाखाय गासिबो सलुसन दं होननानै गोबाङानो बुङो बेनिखायनो सलुसनफोरखौ नागिरनायानो मोजां सोरबा गथ'खौ गाज्रि नुदों बेखौ आखाइ होआलासिनो डाइरेक्ट बिमा बिफानाव सोमजायहैनांगौ जुदि बिमा बिफानिबो बारगा मावबाय थायो अब्लासो माबा मोनसे खालामजायो ना मा बुङो दस्टिमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव आरो नेक्स्ट एपिसोडाव थाबैनो लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय अब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअ नायनानै मा सोलोंखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना हरनो दाबाव बाय बाय लोगोफोर गुड नाइट